Dikola, mabaidi? Biya जानो थांगासिनो सोरनि बिया? गोदोरनि खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मिउजिक इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। माने दिनैनि भिडिअआ ओरैबायदि जागोन माने जोंनि युथ्सफोरा माबायदि टेन्ट हाउस बनायो, हाबाफोराव माबायदि डेक'रेसन खालामो नोंथांमोननो आङो दिन्थिनो नागिरदों। बिदिब्ला नायलांबाय थादो। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आंनि भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय न'। स' बिदिब्ला नायलांबाय थादो, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बे जाहैबाय मेन गेट जागोन, बेयाव डेक'रेसन थाजोबगोन बेयावहा। दायो बनायबाय थादों नै बिदि आरो। इसिं सब साफा खालामगासिनो, हाबाया गाबोन जागोन। मनजिल माबायदि मोनदों? आराम ना? अमित गाखोगासिनो दङ गोजौआवहा। नै बेयाव माने दामग्राफोरनि पार्टि थागोन नै बेयावहा। नै हमसोदों। माबायदि निजोम? नायदो माबायदि डेक'रेसन खालामदों। दाबिद खोब खस्थ' खालामनानै होयो बिथांमोना। जुदि नोंथांमोना जोंनि टेन्टखौ नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन। नै 70%आनो जाबायानोसै। Belasnya nangla. Ilana lele. Oti. Jabai lai. Video ladeng lah sing. Video ladeng le. Ani jabai lai biskut mana? Video ladeng le. Santai lah kamu. Video ladeng gwbjasim. Bे जाबाय डाइनिंनि लामा, डाइनिंखौबो खोन्थिगोन आं। नैबे डाइनिं हल, जा आदैया मावगासिनो नै हारसिंनो। आराम मालानिफ्राय मावजेननाय? बेनो आरो डाइनिंआ। नै जोंहा सेक्रेटारि फैबाय युथनि। टेन्ट हाउसखौ बाहेराव हरगोन ना हरानो? टेन्ट हाउसखौ बाहेराव हरगोन दा नङा एबारनिफ्राय? कन्टेक्ट खालामनो हागोन ना जुदि नांगौब्ला माबायदि डिजाइन बेखौबो जोङो होगोन। माने बेसेनफोरखौ डिजाइननि सायाव बुंनो हासिगोन आरो दायो जोङो बुंथ'नो हाया, बेयावहा रायलायग्रोनांगोन, कन्टेक्ट खालामबानो जाबाय। नै सिबगासिनो, साफा खालामगासिनो, माने दिनैनो साफा खालामखासिगोन। जि गोथाव नुखादोंलै आयौ। गाबोन हिनजाव लायनायाव थांगोन ना थाङा? थांगोन। बापरा बुंखादों, जोंखौ लिंखादों। आसुरि जोंनि जेनेरेलाव होगोन आल्ट्रा बासावहाय। मावनायखौ लांखागोनबोनो। बलेर' होआनो? बलेर'? बलेर'आव मालाय इनभाइट खालामनायखौ जाजोबसोनो। गावगा इनभाइट खालामनायखौ लांजोबगोन आरो। जि मोजां नुखादोंलै। जेनेरेल दाबायावहाय गाखोलांगोन आरो। मोजां गाननाय जौगालाना होनसै। Thank you.
बेयाव आमब्रेला बनायगोन फिसानो मानाय अबे मानाय सना बदा बेखौ हिनजाव गोदान लाबोबोला बाजै गोदाननि थाखाय नांगौ जागोन ना आमब्रेलाया बनायनायाव जों जोबनांगौ हिनजाव गोदाना बिनि थाखाय आरो दैखौला माबायदि बिया जानो थांगासिनो सोरनि बिया गोदोरनि गोदोरनिसो नोंनि नङा 2025 2025आवथ' मालाय आदै खौलानि मोखांखौ नायनानै माबायदि मोखांथिं आन्था गुफुर देन्जार गय जाखायो मोदोम जोङो हाबानि दै लांफैदों नै दा दै लाबाय नै दायो जोङो पानि दायो जोङो दै दैखांगासिनो 50टा केन नै जगासिनो 50टा केन दैखांग्राफोरानो जोंहा मोनाव दायो जोङो डेक'रेसन खालामगासिनो दोङो नै माबायदि नुयो नायदो नै इसिं नाय बिसिम जोबोर मोजां जुदि नोंथांमोननो नांगौबोला अननानै कन्टेक्ट खालामनो हागोन एसे डिसकाउन्टआव खालामना होनायबाबो जायो जोङो नायदो माबायदि सोरबाफोर हाबायाव नांगौबोला कन्टेक्ट खालामनो हागोन दिनैनि सुंद' भिडिअखौ आङो बेसेयावनो फोजोबबाय बाय बाय